हेल' एभ्रिवान नायलाय आंनि उनथिंजाय नायलाय रोजा रोजा मानसिफोर दं एक्चुअली मा जादों बेवहाय नायलाय वाव एक्चुअली बे समाव आं दंफैयो उदालगुरि फरायसालिमायाव स' बेयावहाय बेसेन नाङै मोनसे गेदेरथार सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि बेयाव लानाय जादों GACH आरो आबसु आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनै गुवाहाटी सरकारि आयुर्वेदिक फरायसालिमानिफ्राय गोबां डाक्टारफ्रा गोबां बेमारखौ नायनो थाखाय बेयाव फैदों बेखायनो नोंथांमोना दानो फै दिनै 30 आगस्ट बेवहाय फुंनि 6टानिफ्रायनो बेलासिनि 4टासिम मोनसे गेदेरथार सावस्रि नायसंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं नोंथांमोना दाबो फैनो हागोन दाबो टाइमा एसेबां जायाखै नोंथांमोना फैनानै गावनि माफोर बेमारफोर दंब्ला नोंथांमोना फैनानै गावनि बेमारनि सायाव गोबां डाक्टार दं गावनि बेमार सायाव नायनो हागोन बेसेन नाङालासिनो आरो मुलि लांनो हागोन नोंथांमोना बे सुबिदाखौ माब्लाबाबो नागारनाङा बेखायनो नोंथांमोना उदालगुरियाव उदालगुरि फरायसालिमायाव फैनानै नोंथांमोना गावनि सावस्रिखौ नायनो हागोन बेबायदि बेसेन नाङालासिनो सुबिदाखौ जों बारे बारे मोनबाय थाया गोबांथार रिसार्च पार्सन बिथांमोनखौ जोङो हामलायदों दा बिथांमोननि गोनांथार बाथ्राफोरखौ बिथांमोना थांनानै खोनासंनानै जाहाथे बिथांमोननि फरायनाय बिथांमोननि इयुन जिउखौ जोंनि जेराव बिथाङा जिहेतु गोबां उसुबिदा जादों गोनो गोथो जादों जादों बेबायदिनो जोंनि भलन्टियार बिथांमोनखौ बे जायगासिम थिनहरनानै जोंनि बेराम बिथांमोनखौ लामा देखायनानै सायख'नाय डाक्टरसिम गोबां बिथांमोननि गामिफ्रानो होदों बे लामा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय दा बेवहाय जोंनि हौवासाफोरनि थाखाय हौवा माहारिफोरनि थाखाय बानायनाय जादों देखायखांनायनि उनावहाय जोंनि रेजिस्ट्रार अफिसनि खोला फारसे थानाय दंफांनि रेजिस्टार खालामनानै लाखानाय डाक्टरखौ देखायखांनायनि उनावहाय जाहाथे बिथांमोना थांनायनि सिगाङावनो जाहाथे रेजिस्टार खालामनाय अफिसनि साखाथियाव थानाय दंफांनि सिङाव बिथांमोना जोंनि बेरामि बिथांमोना बथिं थांगोन बथिं मागोन आदां गादां जानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बिथांमोनखौ बेनि थाखाय बिथांमोननिसिम भलन्टियार फंबाय बिथांमोननिसिम खावलायहरनाय जादों बिथांमोना जेरावखि थाया मानो बे समावहाय जोंनि बे रेजिस्टार खालामनाय अफिसनि लांगोनायावहाय आरो जाय बेरामि बिथांमोना जाहाथे गोलाव गसंना जाहाथे बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जाया बेखौबो नोजोर लाखिनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बे समाव सानजुफुं रायजो राजा बेरामि बिथांमोननि सुबिदानि थाखाय सानजुफुंनि जानायनि रेजिस्टार खालामनाय अफिसनि साखाथियावनो साइथिङाव जोङो जानायनि थाखाय लाहार फाहार गसंनो हायालायनाय जायो बेसेबां खम नांगोन ओरै थांथारै जाबाय
Nó không nó hành nó luôn à. Nó làm sao màเราไปนั่งหุ้มกับอะไรที่ห่างกันबैसोगोरा बे जे उसुबिदा थानाय सुबुंफोरनो दंब्ला बिथांमोननि जायगा थांनानै बिथांमोना सोंनांगौ आरो बिथांमोननि जे उसुबिदा बेखौ जाहाथे मदद Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn